नुदों लोगोफोर हर हर खासिबारियाव हौवा नागिरग्राफ्रा জনগোষ্ঠীক লৈ আজি প্ৰমোদ বড়োৰ যিটো মন্তব্য আগবঢ়াইছে এই মন্তব্যত আমি দলৰ ৰাজনৈতিক নেতাসকলে আমি সন্তুষ্ট হ'ব পৰা নাই। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बानायबाय। तो लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननै आपडेट होनो नागिरदों। दा मोनसेया जाहैबाय उन्दै उन्दै हिन्जावसाफोर हमजादों आरो बिसोरनि मोनसे भिडिअ भाइराल जानाय आरो लोगोसे मोनसेया जाहैबाय पलिटिक्सनि जाय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जेसांखिनि कच राजबंसि दैदेनगिरिफोर दंमोन बा इउपिपिएलआव पार्टि खालामदोंमोन कच राजबंसिफोरा बैसोरो माने ओंखारजोबसिगोन आरो अलरेडि माखासे इउपिपिएलआव थानाय कच राजबंसि जाय पार्टि दैदेनगिरिफोरा ओंखारजोब्बाय। तो मानि थाखाय आं नोंथांमोननो बिनि फुल आपडेटखौ होगोन, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं गिबियावनो नोंथांमोननो नैबे ससे भिडिअ क्लिपखौ होगोन जाय उन्दै उन्दै हिन्जावसा उन्दैफोरा हरनि गेजेराव बहाबा खासिबारि हाग्राबारि माने बेफोरबायदि खना खना जायगाफ्राव थाङो आरो माने बिमा बिफानि बोसोन फालिया, गेदेरफोरनि मान सन्मानखौ मानियालासिनो बेफोरबायदि गोदाव सोराव जाहैनानै हमजालाबायो। दा बिसोरखौ गामिनिफ्रा हमदों, बिमाफ्रा हमदों, हमनानै बिसोरखौ पानिशमेन्ट होदों आरो नै बिसोरखौ माने बायदिसिना बुंदों आरो आं नोंथांमोननो भिडिअखौ होआ, जास्ट सावगारिखौ होनानै भइसखौ होगोन मानोना एसे माने प्रब्लेम जायो आरो बेफोरबायदिखौ माने भिडिअखौ होयोब्ला बै गथ'फ्राबो माने एसे साननो गोनां जागोन। जास्ट आं फट'खौ होनानै आवाजखौ होगोन, नोंथांमोना मा फोरमायदों। नुदों लोगोफोर हर हर खासिबारियाव हौवा नागिरग्राफ्रा फेसबुकआव हगार थारैनो नोंथांमोना खोनाबाय बेवहाय जायफ्रा हमनानै लाबोनाय जानांगौ बिथांमोना हमनानै लाबोनाया न'खरनि मानसिफोर जानांगौ, न'खरनि सोद्रोमाफोर, न'खरनि बाहागिफोर जानांगोन। दा बिथांमोना बुंदों जिहेतु ससियेल मिडियायाव फेसबुकआव हगार होननानै बुंदों जाय उन्दै उन्दै हिन्जावसा उन्दै 15-16 बोसोरसोनि गथ'फोरा माने बहाबा खासिबारियाव थांनानै हमजादोंनो। दा बेफोरबायदि आरो दा बिसोरखौ माने फेसबुकआव हगार होनदों। खिन्थु उन्दै उन्दै हिन्जावसाफोरा दानिया ओरैबायदि माने फाल्तु, ओरैबायदि माने रावनिबो खोथा खोनासङा बिसोरो माने सानफ्रामबो बेरायनाय, सानफ्रामबो बहाबा फुजा जाब्लानो बहाबा सोरबाबा थांनो होनब्लानो थांनाय, बेरायनाय बांसिन माया जाखोमबा दानि हिन्जावसाफ्रानो जा हौवासाफ्रानो खालि माने टाइम पास खालामनाय, बेरायनाय बे बांसिन जाबाय आरो बेफोरबायदि बारा जानायखायनो दायो फरायनाय फारसेथिंबो गोसो गैला, ओमफ्राय बांद्राय फरायनाय मानायफोराव गियान लानायफोराव गोसो होआ, खालि फाल्तुआव बांसिन गोसो जायो आरो बहाबा बेरायनायाव बांसिन गोसो जायो। दा बेफोरबायदि जानानैनो बांद्राय फाल्तु जाबाय आरो बेफोरबायदि हरदे हर बेरायनाय, दा बिसोरखौ हमना लाबोबाय। दा हमना लाबोनाया थिगानो आरो खिन्थु नैबे बाथ्राखौसो बुंनो लुगैदों जिथु जाय उन्दै उन्दै हिन्जावसाफोर बिसोरखौ हमनानै लाबोखांनायनि उनाव माने भिडिअ बा फेसबुकआव बेफोरबायदि शेयार खालामनाङा ना, फेसबुकआव बेफोरबायदि शेयार खालामनाङा। जाय सासे आइजोआ बुंदों बिसोरखौ फेसबुकआव हगार होननानै, माने फेसबुकआव हरोब्ला बांसिन गाज्रिसिन जायो सिटुवेसना। माने बिसोरो हयथ' गावसोरखौ मालाबा समाव लाजिनानै बा डिप्रेसन बारा जायोब्ला, डिप्रेसन उथियोब्ला माने आनकन्ट्रल जानानै बिथांमोना माबा मोनसे खालामनो हागौ। गोबां दा बेफोरबायदि जानायखौ नुदों आरो सोरबा सुइसाइड खालामना लानाय, सोरबा माबा मोनसे खालामना लानाय, दा बिदि गावखौ फोथैना लानाय, दा बेफोरबायदि माने बिराद जायो आरो बेखायनो बिसोरो हमना लाबोनानै मोजां बुजायनांगौ, सिक्का होनांगौ आरो दा गोरोन्थियाथ' बिराद खालामखायो उन्दै उन्दै लाइमोनफोरा। दा बिनि सायाव आं बांद्राय बाथ्रा बुंला, जास्ट बेखौ बुंहरबाय आरो जुदि बेफोरबायदि जानायखौ मोनोब्ला जास्ट माने भिडिअ रेकर्ड खालामनाङा, भिडिअ रेकर्ड खालामनानै माने ससियेल मिडियायाव बेफोरबायदि फेसबुकआव होनलायनाय बेफोर माने एसे गाज्रि आरो ससियेलि बिसोरो माने एसे गाज्रि जायो। दा नेक्स्ट नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नाय जाय कच राजबंसि हारिफोर बिथांमोना इउपिपिएलनिफ्राय मानो ओंखारखो। সাংবাদিক বন্ধুসকল, আমি বিজেনি ইউপিপিএল দলৰ ৰাজবংশী নেতাসকল ছয় জনগোষ্ঠীক লৈ আজি প্ৰমোদ বড়োৰ যিটো মন্তব্য আগবঢ়াইছে এই মন্তব্যত আমি দলৰ ৰাজনৈতিক নেতাসকলে আমি সন্তুষ্ট হ'ব পৰা নাই, যাৰ কাৰণে আজি আমি সকলোৱে দলে বলে
জাতিৰ স্বাৰ্থত আমি আজি দল ত্যাগ কৰিবলৈ ওলাইছোঁ আৰু মই আহ্বান জনাম আগন্তুক দিনবিলাকত ৰৈ যোৱা আমাৰ কৰ্মীসকল যিসকল কৰ্মীসকল এতিয়াও ওলাই অহা নাই তেওঁলোকক ওলাই আহিবলৈ মই আহ্বান জনাম। কি কৈছে? আমাৰ লগত এতিয়া 25 জন আছে আৰু হয়তো এতিয়ালৈকে আমাৰ বহুতজনে ইয়াত আজি মিটিঙত উপস্থিত হ'ব পৰা নাই, আজি এই অনুষ্ঠানত উপস্থিত হ'ব পৰা নাই। আগন্তুক দিনবিলাকত তেওঁলোকে হয়তো ব্যক্তিগতভাৱে তেওঁলোকে পদত্যাগ কৰিব। ডাটাখিনি UPPL দলৰ বিজনী ডিষ্ট্ৰিক্ট, যিটো আমাৰ বিজনী ডিষ্ট্ৰিক্টত আপোনাৰ 3টা সমষ্টি আছে। এই 3টা সমষ্টিৰ গোটেইখিনি মানে ইতিমধ্যে আহিছে, হয়তো আৰু 2-3 জন আছে তেওঁলোকে ওলাই আহিব। थारैनो नोंथांमोना बुजिबाय जाय कच राजबंशी हारि बिथांमोना ST डिमान्ड खालामबाय थादों। दा बे ST डिमान्ड खालामनायखौ लानानै प्रमद बर'आ माखासे बाथ्रा बुंदोंमोन। जिहेतु प्रमद बर'आ बुंदोंमोन जे जायफोरा दिनै ST बिनायाव ट्राइबेल संघ आरो फरायसा आफाद बिसोरो हमथानाया, बिसोरनि सायाव बेरेखा खालामनाया बा धरना खालामनाया, रेलि खालामनाया बे ओंथि गोनां होननानै बुंदोंमोन। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंमोन जे STआ जुदि गोदानै STV बा STN जायोब्ला बे माने जायफोरा एक्जिस्टिं ट्राइबेल बा जायफोरा थाखानाय ट्राइबेल बिथांमोना माने खेंसालिबायबो बुंदोंमोन जे खहाया जाखागोन, माबा मोनसे बिपदा फैगोन होननानै प्रमद बर' सार बिथाङा बुंदोंमोन। दा बेखौ लानानै बिथांमोना गोबां माने सिन्था खालामदों, सरसा खालामदों जे UPPLआव थायोब्ला बा UPPLखौ सापर्ट खालामब्ला माने कच राजबंशीफोरा STनिफ्राय बन्सित जानो गोनां जागोन। मानोना प्रमद बर'आ दिनै गुबुननि खोथाखौ सानाखै, दिनै ST होनायनि खोथाखौ सानाखै, बिथाङा STखौ बादासो होदों, हमथादों। दा बेफोरबायदि अनुभब लानानै बिथांमोना UPPL पार्टिखौ गारनो नागिरदों। दा बिथांमोननि साननाया बेबायदि आरो, मानोना UPPLनि दैदेनगिरि प्रमद बर' सारा मालाबाबो STखौ होनायाव गनायथि होआखै बा हेंथा खालामदों। बे हेंथा होनायनि थाखाय दिनै जेसेबांखिनि कच राजबंशीफोर दङ बिथांमोना माने ओंखारनानै दायो मा जादों, फैबाय थानाय समाव सोरखौ सापर्ट होगोन बिथांमोना जोंनिनो रिजनेल पलिटिक्स पार्टि दंखायो, जाय दानि जोंनि BTC गभर्नमेन्ट BPF, दा BPFखौ बिथांमोना सापर्ट होगोन। दा बेफोरबायदि इसारा आरो, मानोना BPFआ NSC हरनाय हिसाबै बा BPFआ गभर्नमेन्टआव थानाय हिसाबै, BPFआ मोनसे दायित्व लानाय हिसाबै, दा बिथां मानगोनां हाग्रामा सार बिथाङाथ' बुंखाबाय नालाय अलरेडिनो, थ' काउन्सिलनिफ्रायबो ST होनायाव दायित्व दङ, काउन्सिलाबो मावनो गोनां खामानि दङ, बिनि एप्रुभेलखौ हरखागोन। दा बे बाथ्राखौ बुंनाय हिसाबै दा बिथांमोना फैबाय थानाय समाव BPFखौ सापर्ट होगोन। दा बेफोरबायदि नुदों। दा प्रमद बर'आ STनि बेरेखा जाबाय बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला। बिथांमोननि जिथु साननाय बायदिब्ला बे फंनैसो बाथ्रा बुंनायानो कच राजबंशीफोरनि जिथु गोसोआव माने आघात गोलैहोबाय। प्रमद बर'आ माने मालाबाबो STखौ जानो होआखै। दा बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना साननानै दिनै UPPLखौ नागारजोबनो नागिरदों आरो सिगाङावबो नागारबाय। आरो मैयानि दिनाव नुखादों, नोंथांमोना निउसनि गेजेरजों नुखादों, गासैबो माने कच राजबंशीफोरखौ ओंखारनो थाखाय जे दाबि खालामदों। थ' आं बिनि सायाव बांद्राय बाथ्रा बुङा, नोंथांमोना मा फोरमायनो सानो, मा बुजिनो मोनखो नोंथांमोना बिनि सायाव कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो।